सोरबालाय खालामलाय कन लाखिया रे कमेन्ट गाइस हेलौ लोगोफोर सोरखो मायो जाथारलाय देगा आबैयानो साबैया लोङालां लोङालां सासा गैला माबा थैदोंनो माबा न'खरनि दलदांब्राया दलदांब्रा मा होनदोंथाय ओमफ्राय जेनेबा मा बे बोसोर जासारला नामा बे बोसोराव नङा दा शुक्रबारनो बुस्थुआ एसे फावसायसिगोन आरो ने बेयाव होद्रायनांसिगोन माबा हजोंनि मानसिया होथारग्रोनांगोन उदायसिगोन मासिगोन दख'ना लावलांबाय होनबा ने लावबाय नो आसरित न' लुखालाय बेयाव फैनो टारगेट जालायनाय फैलायनाय दलदांग्राया जाब्रबना थैदोंदां होनबालाय होमबा प्रेसारफोर जानानै थैदोंदां नङाबाथ' बेयाव टारगेट लानाय नङामोन ना बेमारिखामोनबा ने थाब थाब थैनांगौलै ने दा मोनायावनो खोमो दुन्दिया थाब थाब थैनांगौ बारा गोबाव जोरजाया मा दावराव सुसु दं ओमफ्राय
बेंगो बिमानो फन हरदोंमोन आं बेलेन्सखौनो सोआखैनो दाबो लबियासो देंखो मोना बिराद लबियानो देंखो लबिया कुनजुस लोखि मन्दिरनि साहानो सेन्देल गोदान मोनखाबाय आरो मोनसे गोदान बायनो नागिरबावदोंसो सेन्देल गोदान मोनबा आरो लाइक ए सैमा जि बुरजा दं फैदों नालाय बिसिनायाव मा फुजा ओइ माबा मा होनना बुङो बेखौ खेराइ दंमोन जोंनि गामि खाथियाव मानसि थैदों आरोना ओमफ्राय फावसायबाय होनना बुंदों आरोना बेखौनो गावबो लबिया ओइ आं लबिया नङा आं एसे फैसा थाखा गैयिखायसो भिखारि आरोना आं भिखारिसो बरमा ना ब्रह्म ना मा होनना बुंदों ब्रह्म नङालै माने माबा ओइ जोंनि गामि खाथियाव माने ब्रह्मथ' नङा जेनेबा माबालै बोरलि दाउ अमा दानथारोना बिदि बोरलिनि आरोना फुजा दंमोन आरोना ओमफ्राय माने सोरबा लावदोंनोलै ओमफ्राय दा दोनथ'बाय आरोना बेग नङाब्रा नङा गावसो बिराद लबियाबाला आं बे साननैसो एकदमबारे बिजिलै खामानियावनो एकदम सोलाबलानो जाना आङो मा होनबावनो लोगोफोर मिथियालै मानो दानथारोबा गावसोरसो मिथिगौ आं जोंहा बोरलि नङाना आरो जोंहा माबासो खृष्टानसोना जोंहा नों आंनि LB आव हाबनो समायला ना समायब्रा आं माने दासान्दि सोलाबाखैलै ओरै दसेल'सो सोलाबासिनो आंनो LB होनोनो टाइम मोनाखै नै खैदिन जाखोथाय आं LB होयियानो ओमफ्राय गैया नै मा होनबावनो सेंग्राफोरानो जाला खारेन फैबा टाइमा जाबाय दा फैलाय आंलाय मानसि मोनैनि टाइम जानायखौलाय खारेनालाय फैखाबाय माथो बे आंलाय मा थांनो आं थाङाना थाङालै खारो फैला दाना ओइ बिदि नङा फाग्ला ब्र नोंना लंपेन्टआ मा अरस'खो सोरनि लंपेन्ट अरस'खो फैसाबाय आंना थाइबा नायलाय आइडि हरला होनदों आरोना ओइ आइडिखौनो बानायाखै आङो आइडिखौलाय बोरै हरबावनोब्रा आइडियानो गैया आंनाव नोंसोरनावसो बिराद आइडि दङ आं आइडिखौनो बानाया दाना आइडि आगोलाव जि दंमोन मोननै बे मोननैखौलाय आंनो हरखाजोबनायसै आंनाव मोननैल'सो आइडि दङ हरजोबखानोसै आइडिजों ओमफ्राय मिनिबाय लङा ओमफ्राय लंपेन्टआ जिनायसो माथो हनै नांबाय हाब जिरिमैया सोरखौ होनखोलै जिरिमैया लाइक खालामदो सोर खालामाखै स्टाइल ब्र नामदो आरोना हेल' गाइस बिराद गोबाव जाबायलै दोन हामा जायहा लरायनानै आइडि
जमथाबहोयो र' मानसिफोरनाव फैफिनगोन दे ब्रादार मा बुंखोलै नोंनालै ब्रादारा ओमफ्राय मिनिबाय लाइक जान्ट्रि थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोमाव ब्रादार हमारा दिमाग गुस्सा नहीं क्यों ओइ लाबो सेन्देल लाबो आं थांनो नोंखो सेन्देल लाबोलाय वान्डाफोर गेमिं लाइक थेंक इउ स' माच वान्डाफोर गेमिं नोंखौ बिराद गोबाव जाबायमोन आं नुयैयानो बोरै खबर सबरा जिरे मैया ब्रादार कैसे खबर जमाव कैसा है आपका खबर हनीफा स्टिल ब्रो किधर चला गया कैसा है आपका खबर और सर मा खबर आई एम गोइंग बहालै ब्रादार वाव अच्छा हो लाबो ए बुजासिलै ना बुजासि अ नाम्बार गोमार हेल' जोंना खामानि गैयालै जों आइडि बानायलाबायनानै एड लालाबाय थायोना जोंना खमायलांलाबाय थायो आंनाथ' दिनै 8 बा हमनानै लादो 8 10 7ता खमायदों आंना दिनै आरोना ओंखायनो आइडि बानायनानै फायदा जाबाबो माबाया इउटुबाव दानहरबाय थायोलै दाना माबालाय आङो दाख्लै सार्च खालामना नायदोंमोन आरोना आंनियाबो आं मोननै आइडि गोदान बानायदोंमोन आरोना ओमफ्राय मोननै आइडि गोदान बानायनानै आंखौनो साब खालामना लाग्रोदोंमोन आङो ओमफ्राय आइडियानो रिमुभ जालांबाय आरोना हारसिंनो ओमफ्राय पासवर्ड होबाबो जाला आरोना ओमफ्राय आं चेक खालामनायबाय ओमफ्राय जोङो माने जोंना खालि जों जिमेल आइडिल' बानायसिगोन जिमेल आइडिल' बानायनानै जोङो इउटुबाव थांसिगोन इउटुबाव थांनानै ओमफ्राय एड खालामना लानानै इउटुबाव एड खालामना लानानै जोङो साब होलाबायसिगोन ना बिदियाव माने आनसाब जाफिनो बेनिफ्राय बि जिमेल आइडियानो गायब जालाङोलै आंनावथ' जिमेल आइडियानो गायब जालांदों ओंखायनो माने ससे माने जों प्रसेसिं जेनेबा इउटुब क्रियेट खालामबाथाय जेनेबा जों माबा माबि सिङाव दालाय ससे बानायाबा बिदिनो बेबायदि खालामनांगौ आरोना इउटुबावनो होमबाथाय सारा माने डाइरेक्टनो नोङो भिडिअ रानिं खालामालासिनो साब खालामबानो दोनबानो जेबो डिलेट जाया आरोना आनबो जाया आरोना खारजोब्बाय मानसिफ्रा ओइ नोंबो वान्डाफोर गेमिं नावदारना हेल' आइडि नावदारना आइडि गेले आइडि माने नै आं नोंसो मोनसे खोथा खोन्थानो आरोना बारा दिन गोबाव जायाखैलै मास मोननैफोर जाबायना आरोना आंनि लोगो आरोना बेनिफ्राय बियो मोजां बानायो कन्टेन्टखौ बेनिफ्राय मोजां कन्टेन्ट बानायो इयो बेनिफ्राय 58K थांदों आरोना इनि माबाया मा होनना बुंगोन सर्ट भिडिअ आरोना ओमफ्राय दायो 500 प्लास थांबाय आरोना इनि साबा आरोना ओरैनो अट'मेटिक हारसिंनो बारायलांदों आरोना रावखौबो रिकुवेस्टबो खालामाखै बेनिफ्राय रावनिफ्रायबो आइडि लायाखै आरोना बियो बिदि आरोना जोंनाबो जागोन जोङो मोजां भिडिअ बानायलांबानो जायोलै लोगोफोर मोजां भिडिअ बानायलांबानो दिनै ओरैनो जास्ट दसेल' फैदोंलै आङो दोननोसै नामा एलबि
सोरमोनलाय फानि बेबिया सोर जालायखो न्यू फ्रेंड है पानी बेबी आपको मिसअप किया है और बाद में आपका वीडियो में देखेगा और मेरा चैनल को भी सब कर दो मारखो बेनिफ्राय हि सनजित आगै सना फिथर मा सिरि नामा सिरि नङा आब' खोनायाखै होनबा नै दङ बेनिफ्राय एलंगा सोदोमस्रि आइ लाभ इउ नांबायलै नै रियेलि दे आगै नांदों आरोना ओमफ्राय हेल' हाजोमा थेंक इउ आंनि हेल्प होनो थाखाय ओमफ्राय वान्डारफुल गेमिंआ आइडि हरबाय आरोना ओमफ्राय दे लोगोफोर बुंदो मा बुंनो गोनां दङ कमेन्टफोर खालामदो आइडि साइडि बानायासै दिनै टेनसनजोंनो आइडि बानायबाबो आइडियानो गाज्रि जालायलाय बिरलांलायो जिमेल आइडि पासवर्ड होबाबो जाफिनलाया फाग्लासो माबालै मा होनना बुंगोन इउटुबाव थांनानै एड खालामनानै ओमफ्राय अबावबा सेटिंफोरखौ नामफोरखौ चेन्ज माबा खालामनांगौ आरो ना माने एसे इदिट खालामनांगौ आरो ना आपडेट खालामनांगौ आरो ना जेनेबा जों इउटुब चेनेल क्रियेट खालामथारा होमबा बेबायदि खालामनांगौ आरो ना होमबा मोजां जायो आरो ना होमबा डिलिट जानाय चान्स फैया बेनिफ्राय नेट स्ल' जादों नामा खोन्थाहर दै मा खालामदों ब्र' नै ब्र' दायो केनेलाव जिरायफैबाय आरो ना आङो हारसिंनो बेनिफ्राय अन होनदों हि हाजोमा आगै नांदों आरो ना नै ओमफ्राय सेकेन्ड आइडिनि आयुबनि माबालै मा होनो जोङो ना भिडिअखौ जोङो जेनेबा साब बारायहोनो थाखाय जोङो साब बारायहोनो सानदोंबा जोङो भिडिअखौ आरोना एसे मोजां भिडिअ बानायनांगौ आरो ना ओमफ्राय एसे मोजां भिडिअ बानायनानै बेनिफ्राय टेगफोरखौ मोजां लागायनांगौ होमबानो ओरैनो भाइरेल जायो आं नोंसोरनो मोनसे सार्च खालामना खोन्थादो नोंसोर सोर दङ कमेन्ट खालाम दै आंनि लोगो आरो ना खालाम दे कमेन्ट खालाम इउटुबावनो होनो आङो र' आं सार्च खालामना खोन्थादों नोंसोरनो दे मा नाम मोनलाय ना बिरगो नार्जारिमोन नामाथाय ना बिरगो नार्जारि नहले बिरगो बसुमतारि बिरगो बसुमतारि अबाव थांखो र' आं खोन्थागोन दे नोंसोरनो अबेबा थांबायलै इनि आइडियानो गैला माथो है साला आं नागिरना मोनासै आरो ना माने मा होनो जेबो खालामाखै आगै नावदारा बिना माने जेनेबा मोनसे रिल्स बानायदों आरो ना इयो मोखां हांगार फोनलायलायनाय बे रिल्सआव 58K थांदों आरो ना इना ओमफ्राय गोदान चेनेलानो ओमफ्राय 58K थांदों ओमफ्राय इनि साबा 100ल' दंमोन आरो ना बे समाव 100 साबावनो 58K रिल्सआ थांदों आरो मोनसेया बिदिनो 20K ना मा थांदों आरो ना ओमफ्राय बिनि उनाव लोगो दिनै बिनि साबा 550 जाबाय आरो ना 100निफ्राय लोगो दिनैनि उनावनो 550 सा बारायबायना आरो ना बारायलांगासिनो दं आरो ना इदि होमबा बि जेनेबा ओंखायनो लोगोफोरा आरो ना माने एसे माने जेनेबा रावबो बानायफेरि रावबो मिथिफेरि इदि स्टाइलनि बानायनांगौ आरो ना भिडिअ'आनो जा रिल्सआनो जा मानो साबा हारसिं अट'मेटिक बारायो आरो ना नायग्राफ्रा साब खालामखायो दा जोंना आनकमन माबा बयबो मिथिखानाय माबाखानाय इन्टारेस्ट गैयि जायोना जोंनि भिडिअ'आ बेखायनो जोंना बारायाब्रा मा खालामदों हाजोमा आगै नावदो नै अन थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गासैखौबो आरो ना थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनानै थाखाय बेनिफ्राय सोर दं कमेन्ट खालामदो दे आंना नेटपेकआ दिनै एसे बुरजाद्रायाना 3GB नेटपेक दं आरो ना मा खालामनो दिनै आं एलबिखौनो होबाय बेनिफ्राय दसे उनाव बारा गोबाव ना आरो ना जास्ट माने माबाफ्रा WT खमायोना एलबि होआबा ओंखायनो एलबि होबाय आरो ना ओमफ्राय सोदोमस्रि आब' मा ओंख्रि जानाय ओमफ्राय हाजोमा ब्रादार मा ओंख्रि जानाय खबर सबर खोन्थादो
अनन वान्डाफोर गेमिं माबोरै खबरा मा ओंख्रि जानाय वान्डाफोर गेमिं भिडिअ सिडिअ बानायाखै नामा आब' सोदोमस्रि भिडिअ बानायथाराखै नामा आब' सोदोमस्रि हाजोमा वान्डाफोर गेमिं बेनिफ्राय सोर सोर दङ इउटुबारफोर आंनोसो मोनसे आइडिया होनो आरोना मा होनो जोङो WT आरोना जों WTखौ जोंना खमायो जोङो भिडिअ बानायनो टाइम मोनाखै जोंना WT खमायो होननानै जोङो लाइभ होलाबाय थायोना जों बांद्राय लाइभ होबाय थाबाबो जों भिडिअ बानायनांगौ आरोना भिडिअ आगारथारनांगौ साननै सानथाम जोंबाबो खनसे आगारनांगौ आरोना नङाबाथाय भिडिअ बानायाबाथाय जोंनि जि नायग्रा पाब्लिकफोरा माने एक्टिभ जाया आरोना बे भिडिअखौ नागारा होननानै नोंनि भिडिअआ माने मिथिया आरोना बिदि एक्टिभ जाया जेनेबा जोङो लाइभखौ मोनसे टाइमावनो होयोना जोङो हमनानै ला सारिथायाव बा सारिथायावल' जों लाइभ होबाय थायोना अब्ला नायग्राफ्रा एक्टिभ जायोना बियो सारिथायाव लाइभ होयो बिनि लाइभआव थांनांगोन मानसिया जेनेबा एक्टिभ जायोना लाइभआव फैनो थिगबो बेबायदिनो हायोबा सानफ्रामबो मोनसे मोनसे भिडिअ बानायनांगौ आरोना हमना ला नोङो जिखुनु टाइमाव आगार आरोना मोनसे फिक्स टाइम आरोना अब्लाथाय मानसिफ्रा एक्टिभ जायो आरोना बियो बे टाइमावनो भिडिअ आगारबाय थायो होननानै मानसिफ्रा नायनो एक्साइटेड आरोना बिदि भिडिअ आगारनांगौ आरोना बेनिफ्राय दायो फै दे आगै आंनियावबो नावदारना सोदोमस्रि आब' थांगोन दे नोंनियावबो थांगोन लाइ मैद्रु ना बाथोन गोथावथार आलु ना गोथावानो माथो भिडिअ नायना हो आगै आंनिखौबो नायगोन दे दा नायगोन आङो बेनिफ्राय गेजेरावनो दं ओंख्रिया आलु कफिसो गोथावानो अके ब्र' नावदारना अन नोंगौ लोगोफोर जियानो जाया मानो सानसेयाव मोनसे मोनसे भिडिअ बानायथारनांगौ आरोना बहुद मोजां बिदि आरोना आं ओंखायनोथ' पाब्लिकफोरखौ एक्टिभ खालामनो थाखाय सानफ्रामबो सानसेयाव मोननै रिल्स आगारो आङो जिखुनु जायाबाबो आरोना आंनि फटकबाबो होनानै सानसेयाव फुङाव आङो 7थानि सिगां आगारो ओमफ्राय बेलासियाव 4थानि सिगां आगारो आरोना आङो जिखुनु सानसेयाव मोननै रिल्स आगारबाय थायो आङो नायग्राफोरखौ एक्टिभ थानो थाखाय आरो आंनिया माने पाब्लिकफोरा नायोलै आंनि भिडिअखौ सानै साथामा जाय इउटुबार नङि इदि आरोना आरो बेसेबां हायो इउटुबार नङि मानसिखौसो बोनो हानांगौ आरोना बिसोरनि गोसोखौसो बोनो हानांगौ इउटुबार मानसियालाय मा दिनै दं गाबोन गैया आरोना माबोरै दिनै दं गाबोन गैया होनना बुङोब्ला माने गाव गावबागाव माने इउटुबाव बेस्थ' जायोना माने नायनोबो टाइम मोनलायलायनो नागिरा आरोना ओंखायनो जायफोर इउटुबार नङा आरोना पाब्लिक इदि मानसिखौसो माने गोसोखौ बोनो हानांगौ आरोना भिडिअनि गेजेरजों आरोना एक्टिभ खालामनो थाखाय आरोना बेनिफ्राय 8था बाजियाव फै गोदान लोगो मोनगोन दे होनना अके सोदोमस्रि आब' ओमफ्राय हाजिमा अनन ओमफ्राय एलं बय नुब्रा वान्डा होनना बुंदों आरोना ओमफ्राय टियार संजीत जी बोल के हंस रहा है हेलो टियार जी हाउ आर यू मोस्ट वेलकम टियार जी मेरा एलबी में वेलकम फेक आइडि होनना बुंबायलै नै लङा वान्डाफोर गेमिंआ जा मिनिबाय वान्डाफोर गेमिं नों बहानिमोनलाय बेनिफ्राय टेस हासरा इतना जोर से आरो फन वान्डाफोर हिंदी बोल रहा है हेलो टेस टियार हिंदी बोल रहा है बोलो काम कार्टून बोल रहा है और टेस बोल रहा है समझ नहीं आ रहा है वाह हम लोग का भाषा चाइनीस है ना इसलिए समझ में नहीं आया आपको और बोलो क्या हाल है टियार ब्रदर पूनम एलबी दिया कि नहीं दिया अभी अन थैंक यू वान्डाफोर ओमफ्राय हेलो बैनाय होनना बुंबायलै आं गोरिबा मिनि नांगौ जाहैबाय होमबा ओमफ्राय नुब्रा नांबाय नै एलङा बेनिफ्राय सोदोमस्रियाबो अन हाजुमा अन मिनिबाय क'क्राझारनि नावदारना अके टियार मैं अच्छी हूँ वाओ अच्छा हूँ क्या कर रहा है अभी शाम का चाय पानी नाश्ता हुआ कि नहीं हुआ बेनिफ्राय कहाँ से हो संजीत मेरा हम लोग चाइना से हो चाइना बॉर्डर बेनिफ्राय सोदोमस्रियाबो मा होनखो नायनोसैबाव नामा गै नामदारना मिनिबायलै गोरिबा मिनिबाय बेनिफ्राय सेल्फ वान्डा होनना बुंबाय आरोना ओमफ्राय दासोलै बैनाय आं जा नामदारना आंबो दासो होदोंलै आं माने
आं दाना एलबिखौनो होनो बाग्रा जाबाय मानसिफोर फैनो थाखाय बेनिफ्राय आं माने भिडिअ बानायनो टाइम मोनैनि थाखायसो आङो एलबि होदों आरो ना नङाबाथ' आं भिडिअ बानायनो टाइमबाथ' एलबि सेलबि बन्द' खालामसिगोन आरो ना आङो एलबि होनायखौनो बेनिफ्राय ओमफ्राय आब' सोदोमस्रिया मिनिबाय आरो ना बेनिफ्राय वान्डा काम होनना बुंदों आरो ना एलंआ BTC वान्डा होनना बुंदों आरो ना मा खालायनायमोन आगै गोरिब मा खालामनायमोन आगै गोरिब होनना बुंदों आरो ना गोरिबा मालाय निउ गार्लफ्रेन्ड लोगो हमहैदोंमोन होनदों नामा दिनै बेनिफ्राय अनन वाइट होनना बुंदों हेलौ सार होनना बुंदों अखाफोरा हेलौ अखाफोर ब्र' मा खबर मा खालामदों बोरै खबर सबरा ओमफ्राय एफ इउ वान्डा अनन अखाफोरा अन इन नुबा वान्डा होनना बुंदों आरो ना हेलौ लोगोफोर भिडिअ बानायनांगौलै बारा एलबि होबाय थाबाबो जाय जोंनि पाब्लिकफोरा जाय माने जोंनि पाब्लिक ना पार्सनेल पाब्लिक जोंनि भिडिअ नायग्रा इसोरो माने एक्टिभ जानो नागिरालै बेखायनोथ' भिडिअ हगारनांगौ मोनसे बेनिफ्राय आं दहाय होनखांबाय आरो ना एसे आब' सोदोमस्रि मोननो गोदान इउटुबार आरो ना एकदम बारा रोङा आरो ना इयो होमबाबो मोनसे मोखां माबानाय भिडिअ बानायदोंमोन आरो ना इयो 58K थांदों आरो ना इनि भिउसआ 100ल' साब दं आरो ना इना 58K भिउस थांदों आरो ना ओमफ्राय इनि मेन रिजोना जाबाय SEO आरो ना SEOखौ बिराद मोजाङै बानायनो रोंदों आरो ना इयो ओंखायनो भाइरेल जादों आरो ना इनि माबाया ओमफ्राय दिनैनि टाइमाव बिनि चेनेला माबा थांबाय आरो ना 550 थांबाय आरो ना इनि चेनेलानो आरो ना सानथाम सानब्रैयावनो 550 थांबाय आरो ना इना सब इउटुबार सासेबो गैया आरो ना इउटुबारा आंल' आरो ना इनि साबा बाखि सब पाब्लिक गोजा आरो ना लोगोफोर होमबाथाय चेनेला बारायनायनि चान्सआव थाबाय आरो ना इना इदि आरो ना खबर बिदिनोसै सार होनना बुंदों आरो ना अके मा ओंख्रि जानाय अखाफोर गोरिब ब्रदार गोरिब गुमै अन एलं होनना बुंदों आरो ना ओमफ्राय बैनाय आइडिजों फैनोसै र' होनना बुंदों अके आइडिजोंबो फैनांगौ अन ओमफ्राय नारु खाख्लारि हेलौ ब्र' मा खालामदों मा खबर नारु खाख्लारि नोंनिया भिडिअआ जोबोद बरिया जादों आरो ना नोंनि भिडिअआ बे मोनसे चेनेल आरो ना माबाया मा होनना बुंगोन जिके चेनेला जोबोद मोजां नोंनिया आं नायदों आरो ना मैया दाख्लैयो जोबोद मोजां मोनदों आरो ना आङो ओमफ्राय नारु नोंनिया भइसआबो जोबोद मोजां आरो ना थिगानो मोजां बिदिनो बानायलांबाय थाबानो जाबाय आगै अखाफोर सना मा खालामदों होनना बुंदों नै सोदोमस्रिया बेनिफ्राय हाजोमाया अन वान्डाफोर गेमिं अन ओमफ्राय सोदोमस्रिया हि नारु होनना बुंदों आरो ना ओमफ्राय वान्डाफोरा अके काम होनना बुंदों ओमफ्राय आब' सोदोमस्रिया मा होनदों नारु लोगो जादो दे होनना बुंदों आरो ना बेनिफ्राय मंगल सिं बर' अनन नामा इसो नामा ना मंगल सिं माबानिमोन मा होनना बुंगोन गोदो इंराजफोरजों दावहा नांग्रानि नामखालै नोंना जा बेनिफ्राय नारुआ मा होनदों थेंक इउ ब्रादार फर इउ सापर्ट अके बेनिफ्राय अन हेलौ थेंक इउ स' माच गोरिब ब्रादार मिनिबायलै गोरिबा ब्र' होनना बुंदों ना हेलौ माबाया मा होनना बुंगोन बिसाला आङो 4थायाव आंनि टाइमखासोमोन ओमफ्राय बिसाला मैयानिफ्राय 4थायाव होना होबाय आरो ना ओमफ्राय दा नै आङो बिसालाव थांनो हाया जाना होबाय ओमफ्राय दिनैनि दिनाव अके सोदोमस्रि आंजों लोगो जाना कमेन्ट हरना होनना बुंदों आरो ना नै नारुआ बेनिफ्राय मंगल सिं मिनिबाय आरो ना वान्डाफोर गेमिं अन बेनिफ्राय एलं बय वान्डास नुब ब्रा होनना बुंदों आरो ना नै बेनिफ्राय माबा बादालि सादोंमोन आङो बादालियानो नाङाखै माबा फाग्लासो साइडआवसो बिरलांदों मैया दा मोनायाव बादालि फिसाया बिरफैदोंमोन दा मोनायाव लबरजों गावनांगोन बादालिखौ सोर बादालि जायो कमेन्ट खालामहरलाय अके आइ एम नुब्रा होनना बुंबाय वान्डाया एलंखौ बेनिफ्राय पुर्निमा आब' लाइक डान थेंक इउ स' माच पुर्निमा बेनिफ्राय बेनिफ्राय मंगल सिं मिनिबायलै ओमफ्राय आइडि होनना बुंदों आरो ना ओमफ्राय लं अन पुर्निमा मादै होनना बुंबाय आरो नै ओमफ्राय आंहा दासो गयारि आगै होनना बुंदों आरो ना गयारिजों एकदमबारे सिङाव सेक्रेट थालायलायनांगौलै जोंना सापर्ट होलायलायनाय आब' गयारि कास्टम काम होनना बुंदों आरो ना ओमफ्राय हे
बेनो आइडिया नामदो आरोना अन ओमफ्राय लारा अनदा ना माबाखो अनन ओमफ्राय मंगलसिं अनन ओमफ्राय नुब्रा इउटुब बेनिफ्राय बड' लेंगुवेज जिके हेल' ब्रादार थेंक इउ स' माच चेनेलजों फैनायनि थाखाय बड' जिके थेंक इउ मस्ट वेलकाम आरोना ओमफ्राय नारु साब खालामबाय दे नामदो आरोना सोदोमस्रि आब' नैबे जिकेयानो नारु आरोना नारुआनो जिके इनो आरोना मोननै चेनेल दंना बेनिफ्राय अनन अके बेनिफ्राय मंगलसिं मिनिबाय आरोना हेल' मंगलसिं बोरै खबर सबर बेनिफ्राय बैसागोआव एसे सैमा अरलाय होदो हाद्रि गुफुंलायनाय मोसानोसै जोङो इन्जुर सिन्जुर गाफायलायनाय गाख्रुबलायनाय मोसानोसै मोसौ माबानि आरोना मोसौ दामब्रानि फेख्रायनाय बायदि मोसानोसै बेनिफ्राय गोरिब बेटा मा खबर नामदो नै बेनिफ्राय फेक आइडि हरो होनना बुंदों आरोना अनन लेभेल अन नामदो आरोना सोदोमस्रि नारु साब खालामफिनदो दे जोंहा नामदो आरोना आब' सोदोमस्रि नारुआ नोंनो साब हरखागोन टेनसन लानो नाङा एकदमबारे जोबोद मोजां आरोना नारुआ हरखायो इयो ओमफ्राय भेक्टर ब्र' नामदो आरोना पुर्निमा मादै होनना मिनिबाय आरोना मादैनिफ्राय लासैनो बाजै जायसै नामा ओमफ्राय बेनिफ्राय मा नामदो आरोना अनन ओइ नों मबाइल प्लेयार दा नामदो आरोना सिनायखादों आं खि नामदो आरोना नुब्रा नांबायलै ओमफ्राय साब खालामबाय दे नामदो आरोना अन मंगलसिं ओमफ्राय जिकेया माखो दे बेनो 500 साब खालामना होदोनि सनजित फेमिलि नामदो आरोना 500 साब खालामसिनो नै फेमिलि ओमफ्राय अनन आइडि हर बट नामदो आरोना बेनिफ्राय लोगोफोर बोरै खबर सबर माबोरै एसेबां सिरि इन्टारेस्ट गैयि जादों माथो दिनै बेनिफ्राय हेरि ओमफ्राय अनन लोगोफोर वान्डारफुल गेमिंआबो अनन सोर बादालि जायो कमेन्ट खालामदोब्रा माबाया मा होनना बुंगोन गोरिबा नै जोंनि गामियाव दायो फैबा बादालि मोनजासिगौमोन ना बादालि बेदर जाहोहरगौमोन आं नोंखौ बादालि बेनिफ्राय लेभेल अननिसो मिनिबायलै बादालि नामा बादालिखौ बेलेगाव मा नाम होनना बुङोलै सोरनियाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बे एसे बेलेग रायलायो बाक्सायाव एसे बेलेग रायलायो क'क्राझाराव एसे बेलेग रायलायो चिराङाव एसे बेलेग रायलायो फाग्लासो आं खेनसे माबा बाक्सानि मानसि लोगो मोन्दोंमोन आरोना बेनिफ्राय माबा खान्था मा होनो थौखौनो खान्थासो होनना बुङो ओमफ्राय खान्था होनना बुंदोंमोन आरोना बेनिफ्राय र'दै माबा मोनसेमोनलै थोरसि आरोना ओंखाम जानो आरोना ओमफ्राय खानसि लाबोदो ओंखाम जासै होनबाय मा खानसिब्रा सानबाय थाबाय आरोना आंनाव उनाव थोरसिसो होनबाय आरोना फाग्लासो जा मिनिबाय आं बेलेग रायलायनायफ्रा एसे बेलेग जाजोबो आरोना बयनाबो बादालि जाया आं बादालि जानांगौब्रा मुलि बुस्थु जाया जाबाय बेनिफ्राय ब्रादारनियासो मालाय आपग्रेड जाबाय चेनेला गैया माथो ओरै बिराखैलै जाफैदोंमोन अबेयाव दङ नोंसिनालाय अबेयाव खोदोमाव दा गावहैगोन र' दा गावहैगोन र' खोदोम दंफां होनोलै दा गावहैनांगौ बादालि बेनिफ्राय आइडिजों मा बुंखो नै इउटुबा पुर्निमा मालायनि बारि बागानाव फिथाइ सामथाइ खावनानै जानो रोङाबा राफोद आरो सुलथुब जानो रोङानोलै लोगोफोर थाखो 4 लेखायाव मोन्दोंमोन आं दाबो गोसोआव दं आरोना मालायनि बारि बागानाव फिथाइ सामथाइ खावनानै जानो रोङाबा राफोद आरो सुलथुब जानो रोङानो हिनजाव होननानै बुङोनो आरोना हौवाबाबो जाय माने जेनेबा माबा गिख' इउटुबार ना मा होनखोलै हेलौ ओमफ्राय आं जायो आगै गयारि हर दे आंनो नामदो आरोना नों एथ' गोजानाव माबा खालामना हरगोन आङो लाइजामख'आव सोना हरगोन आरोना बेदर गोरान फोराननानै एड्रेसाव बेनिफ्राय खारबाय नामा नुब्रा होनना बुंबायलै खाराखै दङ मंगलसिं अन ओमफ्राय बड' जिके साब खालामबाय दे बेखौबो नामदो आरोना
बेनिफ्राय अन होनना बुंदों आरोना थेंक इउ स' माच गासैखौबो आरोना आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय बेनिफ्राय दसे बिदिनो कमेडि रायलायबाय थेंक इउ स' माच गासैबो ओमफ्राय आब' गयारिया मिनिबाय फैदोलै नुब्रा होनना बुंदों आरोना वान बि टु ओइ नैलै हारसिंसो दङ ओमफ्राय केनेलाव दंलै लोगोफोरा आङो बरिया गुसु बार बारलायलायदों आरोना फाख्रि दंफां दङ फांसे फाख्रि दंफाङाव बादालि सादों आरोना जों सानै आरोना ओमफ्राय दा मोनायाव बादालि गावनांगौ बिराद बादालि गावनाय देन्जार आरोना लोगोफोर बिदियाव एक्सपार्ट आङो एक्सपार्ट आरोना ना अन नामदो आरोना 8 बाजियाव फै सनाफोर दसे नामदो आरोना आब' सोदोमस्रि आङो ना 8 बाजियाव नोंनि एलबियाव थांगोन थांनायालाय ओमफ्राय आङो बे समाव बादालि गावनाय टाइम आरोना आंनिया 8 बाजि 9 बाजियाव बादालि गावनाय टाइम आंनिया ओमफ्राय थांगोन आरोना आङो थांनायालाय होमबाबो आङो मबाइलखौलाय अन दोनगोन आरोना बेनिफ्राय बिदिनो दसे एस खालामगोन दसे पकेटाव सोना लागोन बिदि खालामगोन आरोना बिदि जागोन आरोना आं खोन्थाखाबाय आं गासिबनावबो गिदिंखायो बेनिफ्राय बबेनिमोनलाय आगै नों हो होनना सोरखौ होनखोब्रा आंखौ नामा आं माबानि उदालगुरिनि आङो उदालगुरिनि माबानिब्रा दाब्लानिसो गोसोखांबाय आङो हर माबाया बहानिमोनलाय होननाब्रा आं उदालगुरिनि आं क'क्राझारनि आफा होनलायनायब्रा दाब्लाया दालाय होनना बुङो होमबा नों आंखौ आफा जायाथ' नों आंखौ बिगुमै जागोन होनलायलायनायब्रा दे जायो वान्डारफुल गेमिं अन माबाना मालाय गोरिबनासो मालाय मन'जां जाना दंथारोनो माथो जाथारसिगोननो मालाय सेभ खालामदो माथो नों नुब्रा होनदांसो होनबायलै नै ओं अनलाइनआव बेसेल खालामना हर दे आगै होनदों आरोना जागोन दे लाइजाम सोग्रायाव हरगोन आङो ओइ लाइजाम सोग्रायाव थांनानै बेनिफ्राय बेदरखौ पेकिं खालामनानै एड्रेसखौ माबा लिरनानै सिथाबना हरगोन आरोना गोदो खर्थ' मोजांमोन लाइजामासो मबाइल गैयि समाव लाइजामनो गथ' सिख्ला फथायोमोन जोङो मोजां बारा लाइजामजों गोदोनि दिनाव मोजां मोनलै बाय सनजिब ब्रनादा अके बेनिफ्राय गोदोनि दिनाव पार्टिं जानो रेडि जादो दे बैनायनाव जागोन दे पार्टि जानो रेडि दंखायो आङो गोदोनि दिनाव मोजां मारमोन लाइजामनि समाव सोरबा सासे सिख्लाखौ गोसथोयोबा आरामसे लाइजाम लिरदो बेनिफ्राय उमुगनो होदोलै होनना बुंदो ओमफ्राय साननैसो नेदो आरोना लाइजामखौ साननैसो टाइम लाखायोनालाय लाइजाम फैनो रिप्लाय फैनो इन्ट्रेस्ट जायोमोनलै गोदोनियावसो दानिया मबाइलनि उनाव सेस फाल्थु जाजोब्बाय 2012 ना 13निफ्रायनो मबाइलनिफ्राय फाल्थु जाजोब्बाय आरोना आं 2000 मा होनना बुंगोन बेखौ 2011 फोराव बिराद लाइजामनि सोलियोमोनलै जोंनि समावबो बेनिफ्राय नोंबो अल बयससो नामा आं खिनांबाय आरोना सोरखौ होनखो आंखौ आंबो अलसोथ' आरो गोदो गोदायनि लाइजाम जुगनि आरोना लाइजाम लिरलाय लायोमोन आङो गथ' सिख्लाफोर माबा लोगोफोरनोबो लाइजाम लिरना होलाय लायोमोनब्रा आङो बिरादनो सोरनोबा लाइजामाव नोंगौ नोंनालाय बिराद मोजांमोन लाइजाम समाव जेनेबा दा फेस टु फेस बुंनो हायाना लाइजामाव अनेक आं नोंखौ मोजां मोनो नोंनि अनगा आं थांना थानो हानाय नङा होनलायलायथारो बिराद मोजांमोन लाइजाम दिना माने गोसोनि खोथाखौ एकदमबारे मोथो मोनलायलायनाय लिरनानै हरनो हायो आरोना आरामनो लाइजामाव दानि जुगाव गैलालै बेफोरो बेनिफ्राय आं मुड अफसो दै सार रादारा अके अखाफोर ब्रादार ओमफ्राय अखाफोरा खैथायाव दंमोनलाय एलबिया बेनिफ्राय अके सबिता बाग्लारि लाइक डान फ्रेन्ड आदा अके
मस्ट वेलकाम सबिता आब' आंनि लियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा खालामदों मा खबर खोन्थाहरदो दे नै जोंना आब' गयारा मिनिबाय फाक्का पुर्निमा आब'आबो बै समाव लाइजामनि एसे लेनदेन दंमोन खोमा आरोना ओंखायनो मिनिदों गैलालै मा जाबावगोन जोंनि लोगोफोरा बारग'लांजोबबाय माथो हाबा जाजोब्बाय सोरबा गथ' सानै बिमानि माबा सानै फिसानि बिफा सोरबा सासे बिमा माबा सासे गथ'नि बिमा जालांजोब्बाय लोगोफोरा मथथे आंनि स्कुल फ्रेन्डफोराव बुंनो थाङोब्ला सानैल'सो मोनबाय आरोना जों सानै साथामल'सै आरोना जोङो हाबा जायिया सब गोरलै गोरलामानो हाबा जालांजोब्बाय बाला बेनिफ्राय अखाफोरा दे नादार अके अके आं कफि लोंदों आगै नावदा आं कफि लोंदों नावदा अके गोथावथार नालै कफियालाय बेनिफ्राय वान्डारफुल गेमिंआ मिनिबाय ओमफ्राय माबाया मंगलसिंआ मिनिबाय आरोना बेनिफ्राय आंबो गैला नै माबा जाखाबाय 42 जाबाय आरोना 42 नालाय ओमफ्राय बेसे नांबावगौ 1 आवार्स ग्रोब 1 घन्टा ग्रोब खालामनानै दोनसै आरोना जास्ट भिडिअ बानायनो हायिनि थाखाय आंबो माने एकदमबारे भिडिअ बानायगोन देन्जार र' लासैनो बेनिफ्राय आं गैया हरफेराखै रावनोबो होनदों आरोना आयौ हरफेराखै जागोनलै मंगलसिं नोङोलाय बोरै ओमफ्राय मंगलसिं गुमै बोरै जाबावगोन सैमा अरलायदो मागोआवनो अन बेनिफ्राय मा नावदों कृष्णा नमस्ते भाई मेरी भी सपोर्ट करे नावदारना ओके दीदी आप देखो मैं आपको सब क्या है बाद में मतलब एलबी रखने के बाद आपका वीडियो में देख के कमेंट करेगा और आप भी मुझे सपोर्ट करो राधे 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 कृष्ण दीदी राधे राधे राधा रानी का कृपा हो जाए पुर्निमा मा आं 16 इयार्स आवनो हाबा जादों होननानै आयु होमबाथ' बिराद बुरि जाबाय होमबा नोङो अन नावदों अखाफोराबो अन दङ बेनिफ्राय सबिता आब'आबो अन दङ कृष्णा लाइक डान थेंक इउ सो माच दिदी बेनिफ्राय मंगलसिं अन दङ मंगलसिं आंजों रायलाया नावदारनानै आब' सोदोमस्रिया गाबलायबाय एसे मोना दाबायदियाव अखाफोर माबालै दान बिराद स्रां स्रां जेखौनो सिनायलायो बादालि मासेबो नाङाखै बादालि आङो भिडिअ बानायदों आरोना ओमफ्राय जेब्ला बादालिया नांबाय अब्ला भिडिअ बानायबाय आङो बेनिफ्राय कृष्णा हंस रहा है हेलो कृष्णा दीदी क्या हो गया बोलो हाउ आर यू कहाँ से हो आप बेनिफ्राय वान्डारफुल गेमिं आदों ओइ ब्र' आं थांथ'नोसै दे होनदों अके वान्डारफुल गेमिं अके बेनिफ्राय थेंक इउ स' माच आंनि एलबिआव फैनायनि थाखाय आरोना दसे समब्लाबो सापर्ट होफैनायनि थाखाय ओमफ्राय अनन मंगलसिं आब' सोदोमस्रिया मा होनदों आं खारनोसै दै आगै लाजिबाय आंनाव दारना माखो लाजिखो आंजों रायज्लायना दे थांबा ओंखामफोरा संहैदो ओंखामफोरा मोजां संहै नङाबा दा आरो हासबेन्डजों ओंखाम गोथां संनायनि ओमफ्राय सनजित मा खबर आदारना खबरा मोजाङानो आंना आब' बिबारि बेनिफ्राय पुर्निमा बुरिबायथ' आरो नावदारना ओमफ्राय कृष्णा हेल' बेनिफ्राय लाइक दा होनदों बिबारि आब'आ थेंक इउ स' माच दे जा गोथाव नोंल' नावदारना सोदोमस्रि आब' नों एफा काहा लंकानि आं जाबाय इण्डियानि नों जाबाय लंकानि बहा ओमफ्राय बेनिफ्राय दे माबायाव सोना हरगोन आङो लाइजाम सोग्रायाव बेदर फोराननानै बेनिफ्राय कृष्णा हास्राय अखाफोराबो अन दङ ओमफ्राय कृष्णा हेल' कृष्णा बोल' मंगलसिं अन ओमफ्राय आब' सोदोमस्रिया रागा जाबायलै आयु हाथाय अरखलायनाय हाथाया जोख्लोब बोरैबा नुथारो हाथाय गिदिरनो बेनिफ्राय अन बहा गुमै नुदों नों गथ' नामदारना बहा गुमै नुदों नों गथ' नामदारना आयौ सोरखो आंखो होनबाय नामा
इलाय माबायालाय सयताया ओमफ्राय कृष्णा हाउ आर यू आप कहाँ से हो अखाफोर अनन रोने का नहीं इतना क्या बोलेगा इसको लोगोफोर नोंसोर आंखौ नायहरफिनग्रा अ आंनि लोगोफोर जेब्ला आं क्लास 8आवमोन आङो टिउसन लानो थाङोमोन अन अखाफोर थेंक इउ स' माच ओमफ्राय बिगुमै नों नागिरदों नावदारना आयौ मा रागा जाखो आब' सोदोमस्रि सासेसो नायना हरदोलै आंनोबो गामि खाथि खालायाव बेनिफ्राय एसे सोरनिबाफोर आंजों मिलायनाय दंबा हरदो हाग्रानि जिब जुनारनि बेदर जाहोनानै जाहोगोन आङो गोथावनो ओमफ्राय अन 47 जाबाय 47 बाय 47 40 49 50 आरो 13 मिनिट दंबावो आरोना 13 मिनिटनि उनाव एलबि दोननोसै ओमफ्राय सरि सोदोमस्रि मादै होनना बुंदों नै बहा हाबा जानाय नुदों होनना बुंदों आरोना मा आब' सोदोमस्रिया मा बुजिलाय लाङासैलां बेनिफ्राय सोदोमस्रि बाजैनो बेग हरबाय आंनाव दारना नै आब' सोदोमस्रि जोंना जिके ब्रादारा बेग हरबायनो बेनिफ्राय आदै गोरिब नों दासो नावदारना गाबलायलायबाय आब' सोदोमस्रिया आब' सोदोमस्रिया मानो गाबनाय एफा मोखाङावनो क्रिम स्रिम दाफबो ओमफ्राय जुदि नों गाबोब्ला नोंना बिउटि पार्लारनि मेकआप खालामनाया लस जागोन माथो एसां आदाया मेहनत खालामनानै माबाया गुमैया एसेबां मेहनत खालामनानै नोंनो क्रिम स्रिम दाफबनो थाखाय दाफबहोबाय बिउटि पार्लाराव ओमफ्राय नों गाबना होयोबा मेगननि मोदैया माबाया लस जागोन माथो गाबनाङा बेनिफ्राय मबाइल मोननै थुदों आं मादै नावदाना मबाइल मोननै थुदोंनो बेनिफ्राय थेंक इउ आगै सना बड' नावदारना अन ओमफ्राय सतिमा आब' नों मानो दानबाय थाखो एस एम एस दाननो नाङा दे जेबो एस एम एस मिस्टेकबाबो एस एम एस दाननो नाङा जेबो नङा बेनिफ्राय कृष्णा हेल' कृष्णा बोलो मेरे से बात करो मा खालामबाय दं ब्र नावदारना आं दायो केनेलावनो जिरायना दं आरोना नै बादालि सादों नालाय इयावनो जिरायना दं आरोना आं दसे ओमफ्राय एलबि बन्द' खालामबासो न'आव थांगोन आङो ओमफ्राय बादालि सानायावनो जिरायना दङ बेनिफ्राय आरो गुमै नुबावबाय नावदारना मिनिनो ओंखारबायलां अन थेंक इउ बादालि फैबाय दंलै फाल्था बुंदों अन ओमफ्राय मैं तो ठीक हूँ भैया आप ठीक है कि नहीं आंखौसो भैया होनबावबायलै हाँ मैं भी ठीक हूँ आई एम फाइन बहुत अच्छा हूँ भैया आप कहाँ से बोल रहा है मैं आसाम से बोल रहा हूँ आसाम बेनिफ्राय दे ब्रादार ब्र फेसखौ दिन्थि नावदार आंनि फेसखौ दायो नुलालै खोमसि जाबाय सिनायला ब्रादार आंनि फेसखौ नुला आरोना सिनायला दायो ओमफ्राय कृष्णा केबल राय मेटो घरापुर से कृष्णा आप पूनम को पता है पूनम को जानता है आप पूनम यूट्यूबर को बेनिफ्राय अखाफोर ब्रादारा माखौ अके अन थेंक इउ गासिबखौबो अन थानायनि थाखाय 50 आरो 10 मिनिट 9 मिनिट लोगोफोर 9 मिनिटल'सै 9 मिनिटनि उनाव न'आव थांनोसै एलबि बन्द' खालामनोसै बेनिफ्राय सोर एलबि होदों गिदिंनोसै आंबो दसे ओमफ्राय बिगुमैखौसो बा नायग्रा नावदारा आयौ मा बुंखो रैसु हेल' आमाइसो गुड मर्निं नुबायलै गुड इभिनिं मर्निं नङा गुड इभिनिं रैसु नों माबोरै जाखो एलबिबो होला माबो होला नोंनि फुराना भिडिअ आं कमेन्ट खालामबाय दङ कमेन्टबो रिप्लाय होला माथो नोङो बेनिफ्राय कृष्णा हास्राय कृष्णजि बोलो ओमफ्राय श्री हार महादेव वेलकाम मस्ट वेलकाम हार महादेव देबकादेब महादेव बेनिफ्राय जिके मा ओंख्रि जानाय होनना बुंदोंना ओंख्रिया जोंनिया मामोनथाय
माबासोमोन मुला बिलाइ आरोना मुला बिलाइ ओंख्रै बेनिफ्राय खुसिया भाजामोन आरोना खुसियामोन लोगोफोर आं जावहैनाय आरोना खुसियाखौबो बेनिफ्राय अन थेंक इउ होगोन र' लासैनो होनांगौ आरोना रैसु अके आब' जय श्रीराम अके जय श्रीराम सियाराम जय राम श्री बेनिफ्राय श्री हेलो हाउ आर यू कैसे है बोलो भैया मेरा को 80 करो कर दीजिए बोल रहा है मेरा पास ना अभी आईडी नहीं है मैं बनाएगा मतलब मैं काम कर रहा है ना इसलिए मतलब आईडी बनाने के लिए टाइम नहीं मिल रहा है इसलिए बाद में आईडी बनेगा तो सभी को दे देगा मैं बेनिफ्राय अन बेनिफ्राय मादरसिमा हेलो आब' सबिता मा खबर आंदों नै बेनिफ्राय श्रीनारायण क्या बोल रहा है आप हम समझ नहीं आ रहा हाँ मतलब मैं जो बोल रहा है ना जो हम लोग का भाषा है ये बोडो भाषा बोडो लैंग्वेज से मैं बोडो लैंग्वेज से बोल रहा हूँ कौन सा सही है मुझे भी मालूम नहीं है खुसिया जावनायखौ भिडिअ लानांगौमोन आरोना खुसिया जावनायखौ भिडिअ लानो टाइमखौनो मोनालै ब्र माने जावग्रायानो आंसो नालाय भिडिअ लाग्राखौनो मोना ओमफ्राय मानसियानो फुरला फुरलि जायो ओमफ्राय मबाइल दांबाबो लेथ्रा जागोन बिदि आरोना नङाबाथ' बेलेग मागुर सिंगि मोनदोंमोन आरोना मोननायालाय ओमफ्राय माबा सासे मानसि लांफाहोनांगौ जायो आरोना र'दे आगै सना थाथ' अके अन ओमफ्राय गाज्रि दामोन दै आगै सना फिथर अके सोदोमस्रियाबो ओमफ्राय रैसुमा मादों थोथस आं थांनोसै दै आमायसो होनाव दे थांबानो जाबाय दे अके बेनिफ्राय थाथ' आगै होनो अके ओमफ्राय सबिता मा होनो मोजां आगै नोंलाय रैसु नामदों आरोना बेनिफ्राय रैसुआ लाइक दानबोदों थेंक इउ स' माच लाइक दाननाय मंगलसिं अन आरो जा 7 मिनिट दंबावो आरोना ओमफ्राय कृष्णा क्या बोल रहा है भैया आप बहुत अच्छे है सपोर्ट करवा दीजिए ओके लोगोफोर दोस्तों कृष्णा की साथ भी फ्रेंड हो जाओ सभी कृष्णा की साथ भी फ्रेंड हो जाओ कौन फ्रेंड नहीं है सभी एक दूसरे के साथ ज्वाइनिंग हो जाओ एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ एक दूसरे के साथ बेनिफ्राय आंबो सिनायबाय ना आब' सबिता आं कबितासो होनना बुंहरबाय आरो नै अन ओमफ्राय जिके ब्र वा आंनि भिडिअफोरखौ आपल'ड होबानो नायनांगौब्रा आरोना जिके ब्र नोंनि भिडिअखौ आपल'ड होबानो नायगोन आङो ना ओमफ्राय बे जिकेजों गैयामोन आरोना आङो ओमफ्राय बैजों मोनसेजों दंमोन आरोना बिदि ओमफ्राय दायो एबारनिफ्राय टेनसन खालामनांला एबार नोंनि भिडिअ आपल'ड जानाय लोगो लोगो आं नायग्रा जासिगोन आरोना आं माने बे जिकेखौ मिथियामोन नालाय बेनिफ्राय अन थेंक इउ स' माच जोंना गोरिब ब्रादार मंगल सिं ब्रादार ओमफ्राय पुनम राधे लाइक दान थेंक इउ स' माच संजित जी हाँ बोलो पुनम जी हाउ आर यू कैसे है बैनाय आं ओंखारथ'बाय दै ओंखि अके गोरिब ओमफ्राय सिनायबाय आं रैसुब आगै नामदों आरोना लाइक दान कर दिया हूँ नामदों श्री ओके थैंक यू सो मच लाइक करने के लिए थैंक यू सो मच बेनिफ्राय क्या बोल रहा है जिके दे आंबो लोगो जादो बेग हरगोन नामदों दोस्तों बोडो लैंग्वेज जीके की साथ फ्रेंड हो जाओ सभी मतलब सभी एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ बेनिफ्राय रैसुमा होनदों बाय दे आब' सबिता माब्लाबा लोगो मोनफिनगोन नामदों आरोना अके लोगो मोनफिनलायगोन लोगो मोनजोबलायगोन लोगो मोनलायलायगोन बेनिफ्राय अभी 5 मिनट है ओनली 5 मिनट बाकी 5 मिनट के बाद मैं एलबी बंद करेगा बेनिफ्राय कृष्णा रो रहा है जीके ब्रदर कृष्णा के साथ फ्रेंड हो जाओ बेनिफ्राय पूनम जी देखो जीके के साथ फ्रेंड हो जाओ श्रेया के साथ फ्रेंड हो जाओ अब बाय ओके श्रेया जी थैंक यू सो मच मेरा एलबी में आके सपोर्ट करने के लिए लाइक करने के लिए थैंक यू सो मच बेनिफ्राय फ्रेंड हो जाओ सभी के साथ बेनिफ्राय बोलो क्या बात है पूनम जी क्या हो गया क्या बोलेगा पूनम जी का एलबी टाइम नहीं हुआ पूनम चौधरी
Oke, Agay Resu Namdana Sabitaya. Sabita, thank you so much आरोना आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय कमेन्ट गेलेनायनि थाखाय बेनिफ्राय सोर उदालगुरिनि दङ खोन्थाहरदो दे कौन सा स्टेट का है कौन सा स्टेट का है कौन सा डिस्ट्रिक्ट का है बोल दो just 4 minutes क'क्राझारनि नाम दाना सबिता बावखुंग्रि हाजोनि बेसे गोजान जायोलै सबिता मोना सबिताया आब' ना आं मैया दाख्लै सोरनिबा एलबियाव खोनादोंमोनलै आं लाथ'बाय उमुक ओरै होनलायलायनाय बोरैथाय बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बेनिफ्राय आबिबि 4% है 4 में कौन है प्लीज कमेंट करो अखाफोरनि एलबि फैबाय हेलो गाइस कौन है प्लीज कमेंट करो और 3 मिनिट है 3 मिनिट सोर दं दे कमेन्ट खालामदो दे एकदम 3 मिनिट जारना 3 मिनिट उनाव एलबि बन्द आङो आरोना र' टाइम मोनबा आंबो एकदमबारे एलबि आइडि बानायगोन आं ना मोनथिया एकदमबारे आइडि बानायनानै हरला जोबगोन आं जायनो बिनोनो थैंक यू सो मच दोस्तों मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए मैं अभी एलबी बंद करने वाला हूँ मेन टाउन आगै नावदारना मेन टाउन से ने होमबा बावखुंग्रिनिथ' बिराद जागोनदां होमबालाय ने आंबो उदालगुरिनि आरोना उदालगुरि आंनाबो मेन टाउनानो होनजायो टाउनावनो गोलैखायो जोंना खाथिखा लागालागि नांजाबनाय टाउनजोंनो अगिज्लाम कलेजाव आरोना अगिज्लाम कलेज सासेल'सै माथो ना सानैल'सै जेनेबा सबिता आब' ना मा आब'आनो जागोन आं ने जिखुनु हौवाना हिनजाव मिथिला आरोना जिखुनु आब' होनबाय आङो सबिता आब' आंनि एलबियाव फैनानै कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच आरोना ओमफ्राय आं दायो एलबि बन्द खालामसै आरोना ओमफ्राय फिर मिलेगा दोस्तों सी यू अगेन ऑल फ्रेंड फिर मिलेगा और कौन है प्लीज कमेंट करो मैं एक बार देखना चाहता हूँ मेरा एलबी में लास्ट कौन है मेरा पास सोर दङ आं बाय ओके आगै ओके आब' सोर दङ आरोना लास्ट आं नायनो लुगैदों आरोना आंनि एलबियाव जोबजासेयाव सोर थायो 1 मिनिट जिके ओके ब्र नावदारना थेंक इउ सो माच बर' लेंगुवेज जिके बेनिफ्राय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरोना ओमफ्राय ब्रादारा नों एलबि होगोन ना होआलै ब्रादार एलबि होयोबा खोन्थाबानो जाबाय बेनिफ्राय थेंक इउ सो माच आरोना आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय ब्र आं भिडिअ बानायनि र' नावदारना अके भिडिअ बानायबानो जाबाय अके बेनिफ्राय आंबो नै दोनसिगोन आरोना आंबो दोनखासिगोन आङो थेंक इउ सो माच आंबो एलबि दोनबाय बाय लोगोफोर बाय